बेनिफ्राय फेसबुकनि गेजेराव सोरबा इउटुबार हिनजाव खारनाय गरम जालायबाय बे फट' होनाय सेंग्राया नंगौब्ला बे सेंग्रानि बागै आं मोजाङैनो मिथिगौ बबाव मा मावोमोन क'क्राझाराव बबेयाव मा खामानि मावोमोन बे सेंग्राखौ आं मोजाङै मिथिगौ नंमारगौब्ला हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय आरो नैबे स्क्रिनाव होनाय हिनजावखौथ' नुनानै बयबो सिनायखायो बेखौथ' माने इउटुब आरो फेसबुकाव गोबाङानो नुबायबो थाखायोमोन ओमफ्राय दाथ' बेखौ हाबा जाबाय होननानै मिथियोमोन बिनिफ्राय दाथ' माने ससियेल मिडियानि गेजेरजोंथ' माने फेसबुक इउटुबाव खारनायनि पस्ट नुबाय दंखायो नोंथांमोनानो नैबे पस्टखौ फरायनानै नाय नोंथांमोना फरायनानै नायबानो मिथिनानै मोनगोन आं फरायनानै खिथाबाय थालायला आरोना बेनिफ्राय नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो प्लिज दसे सम धैर्य हमनानै खोनासं मा कुइसन बेनिफ्राय फेसबुकनि गेजेराव सोरबा इउटुबार हिनजाव खारनाय गरम जालायबाय बे फट' होनाय सेंग्राया नंगौब्ला बे सेंग्रानि बागै आं मोजाङैनो मिथिगौ बबाव मा मावोमोन क'क्राझाराव बबेयाव मा खामानि मावोमोन बे सेंग्राखौ आं मोजाङै मिथिगौ नंमारगौब्ला बेनि सोमोन्दैबो हिनजाव खारनायनि सोमोन्दैबो रायज्लायगोन ओमफ्राय हिनजाव खारनायनि बाथ्रा बुङोब्ला जोंनि बाक्सायावबो गोबां दङ नाथाय निउसआ गोबां खम जायो जोंनि बाक्सायाव बबेबा गामियाव 7 बा 6 जना लासै दंनो उन्दै बैसोआव हाबा जानानै खारनाय जोंनि बाक्सायावबो दङ गामियावनो दङ सोर गामियाव बेसेबां दङ बेखौबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन बेनिफ्राय साख्रि मावनाय आंनि खाथियावबो दंबयो आर्मिनि हिनजाव खारनायबो दंबयो आर्मिनि हिनजाव हमनानै बुजानायबो दंबयो आंनि खाथियावबो बेनिफ्राय लास्टाव हौवाखौ गारना खारथारनाय बिब्दिबो दङ आंनि खाथियावबो बेनिफ्राय जेब्ला रायजोफोरा हमनानै मिटिं खालामो अब्लानिया हौवाखौ मा बाथ्रा बुंदों मिथिबायना खोन्थाथावा भिडिअआवनो सोरबाया बिसाराया पेन्सनाव फैलायलांबाय हिनजाव खारनानै गथ' गथायखौ लानानै न'खौबो बिल्डिं नुदोंमोन बरे हारसिं दोङो दा दुखु सुखुनि गेजेरजों नाथाय ससियेल मिडियायाव फैयाखै बिचाराफोरा हिनजावखौबो नागिरना फैयाखै दावरावबो खालामाखै जोंनि बर' समाजाव गोबां दङ हिनजाव खारनाय बेनिखायनो सेंग्राफोर उन्दै बैसोआव हाबा जानो गथ' सासे सानै खांनो बेनि उनाव संसार जानो हायाब्ला संसार जानायाव माला मा जागोन खुनु गेरेन्टि गैया थाखा फैसानिबो दावराव दावसि जानो हागोन आरो सोरबा हौवाया हाबा खालामखांनानै 6-7 बोसोर जानायनि उनाव हिनजावखौ सैया खालामनोबो बारा गोबाव नाङा गुबुन सिख्लाजों फेसबुकाव रायज्लाय हौवा हिनजाव अनलायनाय गैयि जालांगोन सोरबा सिख्लायाबो हाबा जाखांना गथ' खांनायनि उनाव 7-8 बोसोर थाखांनायनि उनाव हौवाजों गोसो अरा थाखा फैसानि बिथिंनिफ्राय बायदिसिना जाथाय जालांनो हागौ संसार जानायाव जेबो बुंनो हाया संसार जानायाव सोरनि फालायाव मा गोलैगोन मालाबाबो रावखौबो बुजायनो हाया संसार जानायाव बेनिखायनो सेंग्राफोर सिख्लाफोरजों हाबा जाखांनानै हिनजावफोरजों मिलायनो हायाब्ला ओम शान्ति जानांगोन ओम शान्ति बिराद शान्ति ओम शान्ति बेनिफ्राय आरो शान्ति गैया आरो
दाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना आरो बयबो सिनायखायोमोन इउटुबाव फेसबुकाव कमेडि बानायनाय नोंथांमोनाथ' बयबो नायबायबो थायोमोन जानो हागौ। दाथ' बेखौ बयबो हाबा जाबाय होननानै मिन्थिखायोमोन आरोना ओमफ्राय दा हाबा जानायनिफ्राय बियो खारबाय होननानै पस्ट होनाय नुबाय दङ आरोना फेसबुकावबो नुदों इउटुबावबो नुबाय दङ आरोना अबाव खारदों बेखौथ' जोंथ' बुंनो हाला आरोना। बिदिबा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै सोरबाफोर जुदि मिथियोबा कमेन्ट खालामनानै खिथाहर कमेन्ट बक्सनि गेजेरै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।